थांबाय नै बोराय बुरै जानोसै जोङो मामिया थांबाय हगारहरखांबाय पनिर पराठा लोगोफोर आं मैया बानायनाया पनिरा नै सिङाव होनानै ओमफ्राय साहा फुदुंगासिनो खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिरसे बरायहरनाय थालायबाय ओमफ्राय दिनै फुंजानि जागायलायबाय ना होमबा जानानै लोंनानै थांग्राफ्रा थांबाय ओमफ्राय बिदिनोसै जाखांबाय लोंखांबाय ना होमबा ओमफ्राय मावनोसै दांनोसै नै बेफोरबायदिनो आंनिया जेबोथ' गैया सिंनि खामानि बाहेरा खामानि जेबो गैया नोंथांमोना मिथिखागौ आं क्वार्टाराव थायो होननानै ओमफ्रायलाय माथोबाव दा सिबसिगोन सुसिगोन ओमफ्राय दा संसिगोन खावसिगोन राव दिनैसो गोदानै सोरबाफोर नुजेनदोंबा प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय आरो माने सापर्ट खालामलायदो आरो नङा होमबा माने आंबो मोजां मोनग्रा जाबाय नोंथांमोनजों रायलाय मालाय थानो नोंमारगौ एसेबाबो माने टाइम पासबो जायो ओमफ्राय आंखौ 50 दिन मामिनि स्कुल छुट्टिया माला जोबलांखो आं बेखौनो ब्लग बानायनानै मिथियासै थ' माथोबा इन्ट्रेस्टबो मोनो दाना बानायनानै ओमफ्राय एखमबा बायोबो आरो ना होमबा इदिट सिदिट खालामनांगौ मानांगौ बानायखौ जिहेथु बारा रोंथ'वाखै बेखायनो दानला दुनला बांद्राय खालामनांगौ नालाय बालायलाङोबो रोंलांगोन खोमा साननानै दावगालांबाय थानोसै ना होमबा थ' बिदिनो दाहाय दसे थानानै रायज्लायसिगोन आङो ओमफ्राय लोगोफोर मा होनो आंनि फिसाजोखौ थेबबोलानो सब समाय बेना फेन लानायानो थाबाय थायो ओइनै ओमफ्राय आं दा स्लिम खालामनानै होलायबाय दा फैबानो माने जेव जेव खालामनानै लायो इयो मानोथाय फरायनाय आरिखौलाय बुंबाय थानाङा गाव हारसिंनो फरायो जाम्बि मानसिनि साननाय नालाय लेखा रोङिनि साननाय लेखा रोंलागि दा रों थेबोला साफा थानांगौ सानो आङो ना मा होनो नङा होमबा फोरोंसोमबायबो थानो हाया नांथाबबायबो थानो हाया होननानै जोंहा सरकारि स्कुलावनो होखादों मानो होनबा प्राइभेटफ्राव होबा एसेबाबो प्रेसार थायो बिमाफोरनावबो गथ'फोरनावबो बेखायनो अलसियाखाय माने सरकारियावसो होखादों आरो गनायनि होनबा केबियाथ' सरकारियानो ओमफ्राय होनबा मानो होनबा केबियाव होबा जोंहा आसामावबो दं नालाय जोंनि बङाइगावआव दं क'क्राझाराव दं बेखायनो बायसान्स न'आव थांबाय बायनांगोनबा होननानैबो केबियाव होदों लोगोफोर बिदिबो ओमफ्राय आरो एसे खाथि थांनांगोनबा हस्टेलाथ' जाखायोआनो एखमबा गोजौआव मायाव बेफोरबायदि बेखायनोबो केबियाव होनाय जादों आरो सुखांलायबाय नालाय सुनोसैलाय खाथिनिजों रायलायदोंमोन न' सिबनायाव एसे गोबावसो जालायलांबाय हिन्जावफोर नालाय लेब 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 माबा रायलायबाथाय माबा मानिबा खोथाबाथाय मायावबा लाङो ओमफ्राय सुग्रोनोसै आङो ओमफ्राय दुगैखांबाय माखांबाय लोगोफोर आङो अनला संबाय आरो सदाजों सङो ना सङामोनथाय ओमफ्राय आं दिनैसो फार्स्ट टाइम संदों आरो माने आब'आ जाजायो बिदि होनहरबाय आरो दाख्लै आब'जों बोरैबा रायलायफ्लांदोंमोन माने आं खारदै लाबोफानो बावदोंना ओमफ्राय संजायो जायो बेफोरबायदि होननायखाय आंबो दिनै संजेनबाय आरो फार्स्ट टाइम सदाजों थाव जायोना थाव जाया नायनोसै दा गथ'आबो मा ओंख्रिलाय मामि होनफैलायसिगोन आलादा नुसिगोन ना एसे जायो गोथाव मोनो आरो जाबाय थाया नालाय ओमफ्राय आं दा बेजों आलुजों भाजा एवनोसै मांबार लेट जालायलांसै एसे दिनै संगासिनो खावगासिनो लोगोफोर ना होमबा आलु भाजाया मोनथ'वाखै अनलायाथ' मोनबायानो ओमफ्राय सासे आगैया सोंहरदोंमोन ना होमबा मा होनो बोरायजों फैफानाया बेसे गोबाव जाखो माला फैफानाय ओमफ्राय बिहाव बिखुनजो दंना गैया ओमफ्राय दा बबाव थायो बिदि होनदों आरो ओमफ्राय थानायाथ' आं दाख्लैनि ब्लगावबो खोन्थाखादोंमोन ओमफ्राय गावनोबो कमेन्टबो हरखाबायमोन आं ओमफ्राय सोरबाफोर बै भिडिअखौ नायाखैबा जोङो पुना महाराष्ट्रआव थायो पुना होनो ना पुने होनो ओमफ्राय जायखिजाया जों बेयाव थायो आरो ओमफ्राय मा होनो बोरायजों फैफानाया जाहैबाय आङो
मा होनो 2012 नि मार्चआवनो फैदों आरो आं माने हाबा जाखांनानै 8 मासल' गामियाव थादों ओमफ्राय बिहाव बिखुनजोजों होसो हरजानानै आरोखि माने आङो माने लाबोग्रायाबो लाबोबाय नालाय ओमफ्राय 2012-11 हाबा जादोंमोन नालाय 12आव मार्चआवनो फैफादों आरो 8 मासल' थादों आं गामियाव हाबा जानानै नोंखायखौलाय मा होनो ना होमबा थगायनानैबो लाब गैया नोंगौखौलाय नोंगौ 8 मास थादों आरो हाबा जाखानानै ओमफ्राय लाबोफाबाय जेनेबा बोराया ओमफ्राय फैफाबाय आरो आङो ओमफ्राय बिहाव बिखुनजो दंना गैया होननाया जेनेबा दङ आइ दङ आफा गैला जोंहा आं बिफाखौ जेनेबा बिहावखौ मोनफैखायाखै बिहावा जोंनि बोराय क्लास 10 ना 9 बानो जेनेबा रुंसारि जादोंनो आरो आं नुवाखै बिदिनो फटकफ्राव नुबाय आरो आफा होननानै बियाव होननानै थ' आइ दङ जोंहा ओमफ्राय नोंथांमोना सोंलायगोन बिदा फंबाय साबैसे मिथिनो लुबैलायगोन नङा होमबा जोंहा बिदा फंबाय 3 ओमफ्राय बिबाजै 2 आरो जोंनियानो दुइसिन ओमफ्राय छुट्टियाव माला फैगोन होननानैबो सोंहरदों छुट्टियाव थांनाया जोंहा छुट्टियानो मास मोनसेल'सै बेखायनो माला थांनाय जायो जेबो मिथिथ'आ र' ओमफ्राय जि अखा फिसा फिसा आराम हादों लोगोफोर फिसा फिसाथार ओमफ्राय मा दामदोंथाय बाहेरायाव ओमफ्राय जाखां लोंखां थांबाय बोरायाबो ओमफ्राय दहाय एसे आद्रा थानाय कुइसनखौ रायलायनोसै नङा होमबा ओमफ्राय बे आगैयानो सोंबावदोंमोन आरो आंखौ मा होनो बेसेबां बैसोआव हाबा जानाय ओमफ्राय बेसेबां बैसो जाखो होननानै आङो 20 बोसोराव हाबा जादों ओमफ्राय दायो 33 जाबाय आरो बुरैबाय मोखाङाव नायनानै बुरैनाय बायदि नुवा खोमा आरोखि बुरैबाय फिसाजोआनो सिख्ला गिदिर जालायबाय ओमफ्राय फसायलायनायनि खोथा फौजिफ्राथ' बिदिनो गोजानाव थायो नालाय नोंथांमोना मिथिखागौ सोरनोबा हरसिगोन खोमा सोरबा लांसिगोन खोमा आंखौ गारसिगोन खोमा बा बेफोरबायदि अनेक गिलुं गिलुं जायोमोन खोमा बेखायनो जोंहाबो थाब जानाय जाबाय बयहाबो गिखायो सोरनोबा हरसिगोन सोरनोबा थांसिगोन गारसिगोनदां मासिगोनदां अनेक साननाय थायो ना होमबा थ' जोंनाबो बिदिनो जादोंमोन होमबा बयबो अनो आंखौ न'खरनि मानसिफोरा बेबायदि न'खर मोननो बिराद थान माने गासिबो अनो आंखौ बेखायनोसो अननायखायसो आं दा बेयाव बोरायजों आराम फैनानै थाफैनो हादों बिसोर हगार हरनाय नङामोनबा बादा होबा फैनानै थाफैनो मोननाय नङामोन ना होमबा ओमफ्राय लाक्कि होननांसिगोन आङो बेफोरबायदि न'खर मोनदों आजिखालि खुब खम थानो हागौ थायोबो जेनेबा बिदि नङाखि थाथारा ओमफ्राय आंबो बिनि गेजेरावनो सासे होननांसिगोन बेबायदि आराम थाफैनो मोनदों बयजोंबो माने बिसोर अनग्राखायसो अनबाय आंखौ नङा होमबा बिसोर जायफोर अनग्रा बिसोर अननो रोंबाय ओमफ्राय आंहाबो बोरैबा अनजानो भाग्य दंमोन खोमा बेखायनो ग्रोब ग्राब जाबाय थाखि थुखि ना माथो बोरै होननो ओमफ्राय बिदिनो लोगोफोर दङ सोलिगासिनो बिदिनो गथ' बेमारबो सुखु दुखुआलाय बयनावबो फैयो आरो थाङो एखमबा दुखु जाबाय एखमबा मिनिबाय आं बोरायखौनो जानला मोनला उल्था सिदा होनलाबायनानै मिनिखुमानो मोजां मोनो लोगोफोरजों थाबाबो गामियाव थाबाबो आं आंनि बोरायखौनो रायलायनानै मिनियो ओरैबायदि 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 होननानै मिनियो बिदिनो आरो मालायनि खोथा मालायनि माबा माबि रायलायबा थाखा फैसा नाङो दाय नाङो लोगोफोर बेखायनो आं आंनि बोरायखौनो जेरावखि थाया आङो जेरावबो बयजोंबो रायलाया मानो बे आंनि बोरायनि खोथाखौ माबा माबि फिदिं फिदा होननानैबाबो मिनिहोथारगोन आरो आङो माने आंबो मिनिगोन बिसोरखौबो मिनिहोगोन आरो बिदि माने मिनिहोनोथ' नङा आङो बिदि खोन्थाबानो बिसोर मिनियो आरो आंनि खोन्थानायफोरानो मिनिथाव जायो नामाथाय एसे
आं सानो बे आगैया जा सोंदोंमोन नोंथांमोना सोरबाफोर मिथिनो लुबैनाया क्लियार जाबाय खोमा ना होमबा ओमफ्राय बिदिनो आंनि न'नि मानसि बायदिबो नोंथांमोनाबो अनबानो जाबाय सोरबाफोर गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाइक कमेन्टफोरबो गालांबानो जाबाय आरो ओमफ्राय माथोबाव जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय थेंक इउ फर वाचिं बाय